दोनगोन राजा फिसाखौलाय जुनियर अमा राजा दोनगोन जुनियर अमा राजा मा होनखो नों अमा राजा जुनियर अमा राजा नाम दोनगोन नों आंनि फिसाखौ ओंबायदि खालामा आं आंनि फिसाखौ दाय फिसाखौ नोंल' खांदों नामा जाबाय दे जाबाय नामफोरखौ उनाव न'आव थांनानै सानै हयै दोनैबानो जाबाय बा मानसि सासे बानायनो हाबाय माथोलै अमा राजा कंग्र' अमा राजा कंग्र' जोबोर गोजोननाय मोनबाय नोंसोरनि जिउआव गोदान आलासि फैनायनि थाखाय अमा राजा आरो हांग्रिमोनदि मोजाङानो जाबाय फिसालाबो मोनबाय एबार अमा राजानि आखला सोलायनांगौ फिसाला दुमफाव नैबे अमा राजाया सोलायनो हा सासे सोलायजोबगोन नोंसोरखौसो सोलायगोन आं बे खर'आव जुजाय गोनां मानसिजों रायलायना लाब गैया दे राजा फिसाखौ बामनोसै राजा फिसायासो मोजांथारहाय माथो नंदों मोजां जाखागोन अमा राजाया बानायनाय मानसि नालाय नोंजोंलाय सोरथो हाबावनोब्रा अमा राजा अमा राजा खिथेवनि खि बेनिफ्राय खि नांनाय जि हासुद लानो खिला जानो रेडि जादो अमा राजा मा सिगियोब्रा गैयालाय आं बिदियाव बांद्राय दा बुगारगारगोनसो आं गथ'खौनो हामगौ मोनदों नामा अमा राजा गथ' गोनांफोरा बेबायदि रायलायनो गथ'फोराबो बुजियो मिथिबाय गेदेरफोरा मा बुङो मा बुङा उन्दैनिफ्रायनो गथ'फोरा सोलोंनानै लायो बेनिखायनो गथ'फोर गोनाङा मालाबाबो नांलायनानै खिन्थिनाङा गाज्रि बाथ्रा रायलायनानै खिन्थिनाङा गथ'फोरा सोलोङो मिथिबाय जाबाय थांनोसै थुदो हांग्रिमोनदि थुदो थांदो अब्लालाय न'आवलाय थांनोथ' हागोन नाथाय लाजिदोंमोन आङो मानसि सासे बानायनो हाबाय होननानैथ' जि खुसि आं हस्पिटालाव नाथाय न'आवसो थांगोन आं बोरै गामिनि मानसिफोरनि सायाव नुजागोन बोरै हाथाय टाउन सहराव ओंखारगोन बोरै बोरै सेंग्रा बैसो बायदि जानाय नंलाना ओइ अननानै आंखौ रावनिबो सिगाङाव बिफा जाबाय होननानै दाखिन्था दै बेफोरबायदि बुंनो लाजिया नामा नोङो माथो सफैला अमा राजामोनालाय नायलांगौमोन गथ'खौ हौवा जाखो ना हिनजाव जाखो जानोथ'हाय माथो दाबो सफैला कर'ना जानाय बोथोराव कर'नासो लाबोफायाथ' गिलाय लाङोसो आंबो बिदि दाबुं गथ'फ्रा मोनफैथों र' मोजां बुं मोजांखौलाय बुंनो हायोहाय नाथाय गथ'आसो कर'ना गोनां नामा फाग्लि सिथा दाहाय बुंनो हागोन मा बुंनो बुं सफैबाय दे मोजाङानो जाबाय माथो रायखुमाग्रा पार्टिफोरसोलै लासिं सिं आंखौ बिफा जाबाय होननानै खिन्थाहैसिगोनलाय आरो बिसोर गामि न' सिङाव थ्रोब हाबना थाहैखानोसैलां हाय अमा राजा मास्टार साख्रिबो मोनबाय फिसालाबो मोनबाय बोरो जौ गरसेबो दौला नामा जोंनोलाय गय खान्दिसेबो जाहोला नामा आं मिथियालै बेफोरखौ नोंस्रा माथो मोनजाखायो गयफोरखौलाय साहाफोरखौलाय मानसिफोर रायखुमा गामि गुरग्लि आं मिथियालै बेफोरखौ आं मिथिया होननाय जालायसो बे अमा राजाना दाल'सो दुगा जादों बे अमा राजाया साननैसोनि उनाव मिथिगोन बियो माथो आंना फिसौआ सना बायदिथारहाय फिसौ मोनबाय मोजाङानो जाबायहाय सिंखावरि मोखांखौ सोरनि लादो नायनि माथो नायनो मोजांथार गथ'आलाय सोरनिथो लाखो बिमायाथ' गोसोमसो हस्पिटालफोरावसो सोलायाखैथ' गथ'आ बिमाया गोसोमबानो गथ'आ गुफुर जानो मोना नामा बिमाया गोसोमबाय गथ'आबो गोसोम जाथारनांगौ नामा बोरैबा बेलेग नुनायखायसो बुंदोंमोन आङो गाज्रि मोननाङा दे बिहामजो न' सिङाव लांदो माब्लाबाबो गथ'नि सिगाङाव बिमाखौ दाबासै बिमानि सिगाङाव फिसाखौ दाबासै बिहामजोआ नोंना खुगा गोसाथारहाय माथो होनबावनो आजिखालिनि बिहामजोफोरखौलाय बिदिनो खासै आरो सालां रागा जोङो ना मिनिनो ना मानोसो जाबाय आं मैया दाखालिसो खुसिजोंनो मोसालायबायमोन आं थेंथोंसैजों नै गथ'आनो जोनोम जानायजों दा बयबो आंखौ बिफा होनसिगोन ना लासिं सिं गामियाव मा मोखां लानानै ओंखारबावनो आं अमा राजा माखौ सिन्था जादोंब्रा हाबा जाखो मा जाखो गथ' मोनखो मा जाखो नाथाय गोसोआथ' बोरायाखैना गोसोआथ' दासो सेंग्रा गोरलै बायदि जाफुदों बेनिखायनो गासै दुखु दाहाखौ ज्राब गारनानै ला अमा राजा गथ'खौ दसे नायथ'लाय आं बाहेराव थांना फैनि दे साला बायना दोनखानाय बखालि बायदि मोनाखै बे आंखौ अमा राजा गथ'खौ आंल' खांदों नालाय आंल' लाथारनांगौ नामा आंल' खांदोंखाय गथ'खौ आं हारसिं जोनोम होदोंखाय बारा फाखन होनाङा बहा थाङो थां गथ'आ गालां मा उन्दुबाय थानायल'लै सिखार नोंखौ खेबना होनि आं रंजाफुबाय थानाय समाव मानो थब्लं गबोनांगौलै नों बोरै मोनलाय उन्दु जानो फैदों आंलाय गथ'खौलाय माला सोगाबनायब्रा गाव हारसिंसो गाबदों सोंनाया नों गथ'नावनो बे गथ'आ खोन्थानो रोङोबाथ' मोजाङानोमोन लेबेल आंनि आबासना मा जादों गथ'लै बे
नंगौ अमा राजा गावनि फिसालाखौ बेबायदि गिनो माथो दसेनो गाबनाय दसेनो हाजावनायब्रा गथ'फोरालाय बिदिनोखा दसेनो गाबगोन दसेनो हाजौगोन बिमाफोरजों बामजाबालाय मिनिखागोनथ' आरो थांलाय गथ' फिसानो दायफोर लायना फैलाय मा दायपार फैलाय आं खोनाफेराखैलै आं मिथिया थांहाय दखानाव थांनानै सोंहैबानो मोनगोन दायपार हर होननानै बुंबानो थां आरो बे दिनखौ नायनो थाखायसो उजिदोंमोन आं मा जाबावगोन अमा राजाजोंबो शाला मा जे लाबो नांका माबा मेमि पक' पेन्टा माबा पेके मामि पक' पेन ला टा आच्छा बारु नों उन्दुनासो दं नोंखौ सोगाबबावनि आं ए माथो आबौसोलै अमा राजा नोंनि फिसालानि खबर मोननायखाय नायनो फैदों आं नाय मेगन जिलायनाय नाय अमा राजा गथ'आलाय माथो गब्ल'थारबाय सानसेयावनो बेखौनो सानदों आं सानसेयावनो बोरै एथ' देरखो कर'ना बोथोरनि गथ'खायसो बेबायदि देरलाबायखो नामाथो आं मिन्थिलालै थाब देरबा मोजाङानो माथो आबौसो जय आबौ देराया आं बे फिसौलाखौसो नायनो फैदों माथो नाम दोनखो बेनोथ'हाय आबौ जेबो नाम दोनाखै नोंनो बुंदो आरो मा नाम दोननांगौ जुनियर अमा राजा दोनगोन जुनियर अमा राजा नोंनि नाम दोननायखौ नाङा मा बेनोथ' जादों नामखौ मा दोननो आं एमाव दैयै दिमागफोरानो जालायलांला बिदि होननानै दा एमाव दोननो दा सान आरो नै थिग खोथाखौनो बुंबाय नों अमा राजा बिनि नामा एमाव राजा एमाव राजा औ दिनैनिफ्राय एमाव राजा थासिगोन आं जाबाय एमाव राजा बयनिबो खर' दावखोगोन मिथिनानै ला दे फिसौ एमाव राजा थाब देर थाब गिदिर गोलाव जा रोंथों राथों मोजां गुन गियान सोलोंथों दे आं फैबाय आबा एमाव राजा दाय जुनियर अमा राजासो दोननो सानदोंमोन आं एमाव राजासो जाहैबाय दे बेबो गाज्रि नङा आं अमा राजा बे एमावखौबो नांखागौ अमा बेदरखौबो नांखागौ एमावजोंसो जौ सेरेब जायो बेबायदिनो अमाजोंबो एमावजोंबो कानेक्सन दंलायखायो दे जेबो नङा दे बिदिब्ला गथ'आ नायथ' आं ओंखाम संहैनि आरो खियोबा हासुयोबा नायबानो जाबाय नोंनि पक' पेन लाबोनायखौ गानहोबानो जाबाय या आंखौ बखालिसोना मोनखोसोना माखोलै ओइ गथ' नों मा हाजोआव मिनिबाय थादों मा हाजोआव मिनिबाय थादों आच्छा बारु थाइबानि लारु दा हरावसो आं माबायदि गाबगोन नायबाय था आंनि मुङाबो ओरैनो एमाव राजा नङा मानसिनि खर'आव बारखोआबा ओइ गथ' शाला जयै मोनजादों मालायसो ओइ माथाफोरखौ एसे सान्ति खालामनि र' एसे मिसिबनि उन्दुनानै लाखा आफा उन्दुनानै लाखा दा हरावसो मोनगोन मस्लाया